जे दिनै जे डिसेबोल पार्सन बिथांमोननि नाजानायाव अल बिटिसिनि जे क्रिकेट टुरनामेन्ट, बे खुब मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारि। आरो बे बाख्नायजाथाव मोनसे हाबाफारियाव आं जे बाहागो लानो मोननानै बेखेवगिरि महरै आं खोब गोजोननाय मोनदों। डिसेबोल बिथांमोना जाबादि गोसोनि बोलो जे फोरादों, थ' बेखौ जों मस्ट welcome खालामो। आरो डिसेबोल बिथांमोननि जे नाजानाय, जे खामानि मावनाय, दिनै जुदि जों नायनो थाङोबा सारा बुहुमाव डिसेबोल बिथांमोननिफ्राय गोबां कन्ट्रिबिउसनखौ जों नुनो मोनो। जाबादि इण्डियानिफ्राय जुदि नायोबा आर्चारि सितल देबिमोन ना, बिथांमोन बादिया माने आर्म्स गैया, आखाइ गैया, नाथाय ओरैबायदि मोजां बिथांमोना मा बियो मा खालामो, बोरला गावो। आरो थिग बेबादिनो नैबे जिहेथु अल चिरां डिस्ट्रिक्टनि जे डिसेबोल पार्सन बिथांमोननि जे गेलेनाय, बेनिफ्रायबो मोजां गेलेगिरि ओंखारगोन होननानै आं मिजिंथियो। जम्मु काश्मीरनिफ्राय जाय आखाइ फारनै गैयै सासे मानसि आमिर हुसेन होननाय, थ' बिथाङाबो दिनै सारा बुहुमावनो सासे मुंदांखा सासे गेलेगिरि महरै बिथाङा आथिंजोंनो मा खालामो, क्रिकेट बल खुबैनाय मानाय बिथाङा गेलेयो। थ' बे हिसाबै नैबे अल बिटिसि निफ्राय जाहाथे मोजां गेलेगिरि ओंखारो, आं बेखौनो मिजिंथिदों। जोंनि समाजाव माखासे डिसेबोल सुबुंफोरखौ जोंनि समाजनि मानसिफोरा बारा इनिसियेटिभ लाया लायाखौ जों नुनो मोनो। माबायदि इनिसियेटिभ लानांगौ आरो माबायदि गोसोआव थिखांनांगौ होनना सानो? जे डिसेबोलफोरनि जे मोनसे पजिसन, जों बेखौ इनकारेज खालामनांगौ। आरो बे बिथिङाव आं खावलायगोन जे बिथांमोना जों जाबादि समाजाव डिसेबोल होननानै जायफोरखौ जों एसे माने नासयनाय जायो, मुगैनाय जायो बा बायदि बायदि बिथिङाव बिथांमोनखौ माने उदाया होननानै जायखौ साननानै लानाय जायो, नाथाय बुहुमाव दिनै डिसेबोल बिथांमोना गोबां कन्ट्रिबिउसन होलांबाय। बे हिसाबैनो गभमेन्ट बिथांमोननिफ्रायबो जे डिसेबोल पार्सन बिथांमोनखौ जथेस्थ' नोजोर होनांगौ, गोबां माखासे स्किमबो बानायनांगौ बिथांमोननि थाखाय, बिथांमोननि जिउआव जाहाथे गसंथानो हायो। थ' आं बेखौनो मिजिंथिगोन जाहाथे डिसेबोल बिथांमोना जाबादि जोंनि समाजाव कन्ट्रिबिउसनखौ होबाय थादों, स्टिफेन हकिन्समोन बादि, थ' बिथांमोनखौ जोङो गोरलै मानसि हिसाबै साननानै लानाया जोंना थिग जानाय नङा। ओंखायनो बिथांमोनखौ गोजौ फारसे दावखोलांनाया जाहाथे बयबो इनकारेज खालामो, आं बेखौनो रायजो राजानि सिगाङाव आङो खावलायगोन। Thank you, sir.